हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जांख्रिथाय इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगाङाव आं बुंनानै होग्रोनोसै दि दिनैनि भिडिअआ जाहैगोन जोंनि इण्डियान आर्मी, इण्डियान नेभि आरो इण्डियान एयारफोर्स बे मोनथामावबो जों अफिसार रेंकआव डाइरेक्टलि माबायदि जइन जानो हायो बेनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। इण्डियान आर्मी, इण्डियान नेभि आरो इण्डियान एयारफोर्सआव डाइरेक्टलियै अफिसार रेंकआव जइन जानो थाखाय जोङो मोननैसो इन्टारभिउ एबा एन्ट्रेन्स एग्जाम लिरग्रोनो गोनां जायो। बिनिनो जाय एग्जामखौ UPSC निफ्राय डाइरेक्ट लानाय जायो। जोङो दा बेनि सोमोन्दै मोननैसो सावरायनोसै। गिबियाव दं जोंहा NDA माने नेशनेल डिफेन्स एकाडेमि। इण्डियान आर्मी, इण्डियान एयारफोर्स आरो इण्डियान नेभि मोनथामबोनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। बोसोराव खननै कन्डाक्ट खालामो, एप्रिल आरो सेप्तेम्बर मासाव। एग्जामा माबायदि जायो होनोब्ला एग्जामा रिटेन एग्जाम जाग्रोयो। नोंथाङा जुदि बेयाव मेरिट लिस्ट जायो अब्ला नोंथांखौ SSB इन्टारभिउनि थाखाय लिंहरनाय जायो। SSB इन्टारभिउआ मा होनोब्ला सार्भिस सेलेक्सन बोर्ड, माने बियो डाइरेक्ट मिनिस्ट्रि डिफेन्स अफ मिनिस्ट्रिनिफ्राय लानाय मोनसे इन्टारभिउ। नोंथाङा बेयाव जुदि मेरिट लिस्ट जानायनि उनाव नोंथांखौ 3 बोसोरनि थाखाय NDA कर्सखौ लानो थाखाय नोंथांखौ हगार हरनाय जायो। बेनि उनाव 1 बोसोरनि थाखाय IMA माने इण्डियान मिलिटारि एकाडेमियाव 1 बोसोरनि थाखाय हरगोन आरो। दायो जों बेयाव सावरायगोन NDA एग्जामखौ एबा एन्ट्रेन्स एग्जामखौ होनो थाखाय सोर बायदिया एप्लाइ खालामनो हायो होनोब्ला गिबियाव जानांगोन इण्डियानि नोगोरारि, 12 पास आनमेरिड केन्डिडेट जानांगोन। अनलि हौवासाफोरनि थाखायल' दे। गासैबो स्ट्रिमा एप्लाइ खालामनो हायो, आर्ट्स, कमार्स आरो साइन्स। इण्डियान आर्मिनि थाखाय गासैबो स्ट्रिमा एक्सेप्टेड। IMA नि थाखाय IMA माने इण्डियान मिलिटारि एकाडेमि। जुदि नोंथाङा इण्डियान नेभि आरो इण्डियान एयारफोर्सनि थाखाय एप्लाइ खालामो अब्ला नोंथांनो मेथ्स, केमिस्ट्रि आरो फिजिक्स नांथारगोन। INA आरो AFA माने इण्डियान नेभेल एकाडेमि आरो एयारफोर्स एकाडेमि। बैसोआ जाहैनांगोन नोंथांना 16 हाफ आरो 19 हाफ। दायो जोंहा नैथियाव दं CDS माने कम्बाइन्ड डिफेन्स सार्भिस। बेबो NDA नि बायदिनो जायो। गिबियाव राइटेन एग्जाम जाग्रोगोन, मेरिट लिस्ट जानायनि उनाव SSB इन्टारभिउनि थाखाय लिंहरनाय जायो। बोसोराव खननै जायो, फेब्रुवारि मार्च आरो अक्ट'बर नभेम्बर मासाव। दायो बेखौ सोर एप्लाइ खालामनो हायो होनोब्ला गिबियाव नोंथाङा ग्रेजुएसन कमप्लिट नङाब्ला ग्रेजुएसन लास्ट इयार फाइनेल इयारनि जानांगोन। मेरिट लिस्ट जानायनि उनाव चइस मोननो हागोन IMA आरो OTA माने इण्डियान मिलिटारि एकाडेमि नङाब्ला अफिसार ट्रेनिं एकाडेमि। बे मोननैनि गेजेराव नोंथाङा चइस खालामनानै लानांगोन। IMA नि थाखाय बोसोरा जाहैनांगोन नोंथांना 19 निफ्राय 23 बोसोरनि, आनमेरिड मेल जानांगोन हौवासा। अफिसार ट्रेनिं एकाडेमिनि थाखाय नोंथांनि बैसोआ 19 निफ्राय 25 बोसोरनि गेजेराव जानांगोन आरो बेयाव हौवासा हिन्जावसा गासैबो एप्लाइ खालामनो हायो दे। थामथियाव दं जोंहा TES माने टेक्निकेल एन्ट्रि स्किम। इन्जिनियारिं ब्रान्च आरो टेक्निकेल ब्रान्चआ जइन खालामनो हायो। 5 बोसोरनि थाखाय ट्रेनिं सोलिगोन। गिबि 1 बोसोर अफिसार ट्रेनिं एकाडेमि, बाखि 4 बोसोरा इण्डियान आर्मी इन्जिनियारिं कलेजाव जागोन, जाय पुनेयाव दं।
दायो जों बेयाव CDS खौ सोरबायदि एप्लाइ खालामनो हायो होनोब्ला 12 पास जानांगोन लोगोसे फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथामेटिक्सआव खमसे खम 70% मार्क मोननाय जानांगोन। बैसोआ 16 हाफनिफ्राय 19 हाफ आरो आनमेरिड मेल केन्डिडेट अनलि माने हौवासाफोराल' एप्लाइ खालामनो हायो दे। दायो ब्रैथियाव दं जोंहा UES माने इउनिभार्सिटि एन्ट्रि स्किम। BTech एबा बेचेलर अफ इन्जिनियारिं स्टुडेन्टआ एप्लाइ खालामनो हायो बाट फाइनेल इयार क्लियार खालामनायनि सिगाङावनो एप्लाइ खालामनो नांगोन। सेलेक्शन जानायनि उनाव फाइनेल इयार क्लियार जाखांनायनि उनाव नोंथांखौ IMA एबा इन्डियान मिलिटारि एकाडेमियाव ट्रेनिंनि थाखाय हरनाय जागोन। बैयावनो केन्डिडेटनि बैसोआ 18 निफ्राय 24 बोसोरनि गेजेराव जानांगोन। दायो बाथियाव दं जोंहा TGS एन्ट्रि माने टेक्निकेल ग्रेजुएशन कोर्स एन्ट्रि। जाय बिथांमोना इन्जिनियारिं कमप्लिट जाबाय एबा फाइनेल इयार लिरगासिनो बिथांमोना एप्लाइ खालामनो हायो। केन्डिडेटनि बैसोआ 20 निफ्राय 27 बोसोरनि गेजेराव जानांगोन। बोसोराव खननै कन्डाक्ट जायो मे जुन आरो नभेम्बर आरो डिसेम्बर मान्थआव। जाय बिथांमोना पोस्ट ग्रेजुएशन पास जाबाय जिबायदि मास्टार अफ आर्ट्स एबा मास्टार अफ साइन्स कमप्लिट जाबाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो आर्मी एडुकेशनल कर्प्सनि थ्रु हिसाबै। बिथांमोननि बैसोआ 23 निफ्राय 27 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन। दथियाव दं जोंहा SSC एन्ट्रि माने सर्ट सार्भिस कमिसन। सर्ट सार्भिस कमिसना नोंनि टेम्परारि एबा बियो मोनसे फिक्स टाइमनि थाखाय एन्ट्रि दे। बेखौ माबायदि जायो होनोब्ला टेक्निकेल एन्ट्रि एबा TGS एन्ट्रि बादिनो बाट फारागा जाहैबाय TGS आव पार्मानेन्टनि थाखाय आरो SSC आव 10 बोसोरनि थाखायल'। बाट नोंथाङा जुदि 10 बोसोर कमप्लिट खालामनायनि उनाव बेयाव अपसन होनाय जायो जुदि नोङो सार्भिसखौ पार्मानेन्ट खालामनोब्लाबो खालामनो हायो नङाब्ला 4 बोसोरनि थाखाय एक्सटेन्ड खालामबावनो हायो। नोंथाङा साप'ज 4 बोसोर एक्सटेन्ड खालामबाय बा पार्मानेन्ट खालामबाय नोंथाङा बिनि गेजेराव रिजाइननिबो मोनसे फेसिलिटि थाबावो दे। नोंथाङा सानोब्ला साप'ज आङो मावनो हाला बा मावला अब्ला नोंथाङा रिजाइन होनो हायो। नोंथांमोना बेखौ माबायदि एप्लाइ खालामनो होनोब्ला इन्डियान आर्मिनि वेबसाइट दङ बेयाव थांनानै चेक खालामना लाब्लानो जाबाय। दायो SSC खौ माबायदि होनो हायो होनोब्ला बियो बोसोराव खननै कन्डाक्ट जायो जुन जुलाइ आरो डिसेम्बर जानुवारि मार्चआव। बाट नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय टेक्निकेल डिग्री थाथारनांगोन दे। बैसोआ जानांगोन 20 निफ्राय 27 बोसोरनि गेजेराव। मेरिट आरो आनमेरिट मोन्नैबो एप्लाइ खालामनो हायो बाट हौवासाफोरनि थाखायल'। दायो दं जोंहा SSC टेक्निकेल एन्ट्रि फर वुमेन। बियो हिन्जावसाफोरनि थाखाय स्पेसियेल एन्ट्रि दे। बे एन्ट्रियाव हिन्जावसा आनमेरिडफोरनिल' थाखाय बाट बियो बोसोराव खननै कन्डाक्ट जायो जुन आरो जुलाइ आरो डिसेम्बर जानुवारियाव जायो। इन्जिनियार डिग्री नांथारगोन टेक्निकेल डिग्री। बोसोरा जाहैनांगोन 20 निफ्राय 27 बोसोरनि गेजेराव। दायो दं जोंहा NCC स्पेसियेल एन्ट्रि। जाय बिथांमोना NCC लायो एबा लागासिनो दङ नोंथांमोननो C सार्टिफिकेट नांगोन उइथ माने मिनिमाम B ग्रेड सार्टिफिकेट नांगोन दे। मेल आरो फिमेल मोन्नैबो एप्लाइ खालामनो हायो बाट नोंथाङा ग्रेजुएसन जाथारनांगोन। ग्रेजुएसन 50% मार्क नांगोन आरो ग्रेजुएसनाव।
बोसोराव खननै कन्डाक्ट जायो जुन आरो डिसेम्बर माहाव। बैसोआ 19 निफ्राय 25 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन। दायो जोबनायाव दं जोंहा जाज एडभोकेट जेनेरेल एंट्री, माने जाय बिथांमोना LLB डिग्री लाखांबाय एबा फरायगासिनो दं नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना LLB डिग्री जोबनायनि उनाव एप्लाइ खालामनो नांगोन आरो नोंथांनाव 55% मार्क नांगोन आरो दे। बैसोआ 21 निफ्राय 27 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन। हौवासा आरो हिन्जावसा मोन्नैबो एप्लाइ खालामनो हागोन। जोबथारनायाव भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। भिडिअखौ नायनानै माबा मोनसे सोलोंनो हाबाय एबा माबा मोनसे मोनथिनो हाबायब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। आरोबाव मोनसे बाथ्रा, नोंथांमोननि बिदि एसे रेसपन्स मोनोब्ला जोंहा गोदान गोदान आरो मोजां मोजांबाव भिडिअसफोर बानायनायाव थुलुंगा मोनो। नोंथांमोननि लाइकजोंनो जोंनि थुलुंगाया आरोबाव बारिबावो। गोजोननाय थाबाय। थेंक इउ।